Halo logoफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय जोंहानि खाथिनि मादै ओंखाम जाहोनो फैदों आरोना आंखो एकदम बाहेरावनो दहनजोबना होबाय नै गरमखाय बाहेरावनो संनो नागिरबाय बिसोरो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम ओमफ्राय नै फार्स्टआवनो अमा बेदरखौ देखायग्रोनोसै अमा बेदर लाबोदों मादैया ओमफ्राय खिदा नै लकेल दाउ इखो आङो फुङावनो एवनानै जाखांबावबायसो लोगोफोर फुंनि ओंखामजो ओमफ्राय नै इजो संनो नागिरदों मादै मोनानाव दंमोननो मा मैगं होनोमोन मादै इखो जोगलावरि मैगं नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै आं जाफेराखै खिन्थु जोंहा न'आव जायो आइमोना ओमफ्राय आं जाफेराखै आरोना अमा बेदरबो संसिगोन आरोना बेखौ जोगलावरि मैगं माबाया गोथाङा जायोना जाया नै मा लाबोदों मादैया ओमफ्राय मा होनो माइरंबो लाबोबावदोसो माइरं गोरलै माबानानै लोगोफोर आंखौ जाहोनो लाबोदो लकेल माइरं एकदमबारे नैबो खोमा ना मादै लाबोनाय संसिगोन इखौ गरमखाय मैथाखौनो गानबाय ओमफ्राय नै आरो लेस्रिबो लाबोदों लकेल लेस्रि नै आरो इलाय मा बादामबो लाबोदो सामब्रामबो लाबोदो लेस्रिया जोंहाबो न'आव लाबोनाय दङ इजों मिलायनानै भाजा एवनो हागोन निरामिस ओमफ्राय इयाव मारिखौ जिरा लाबो आं दा फैसिगोन नालाय जथ' गोदौसो आया नोंनो संनाय बायदिसो मोनदोंमोन आं होननानै आंनावबो रुनाय माइरं फोजोबा आंबो रुनाय माइरं फोजोबा आंबो जायो रुनायबो तेजपात नामा लकेल दाउ आलु संगासिनो लोगोफोर जोंहा लकेल दाउबाथाय खालि आलुजोंल' जाखाथारो एकदमबारे आंनो आलुखौल' नुहोखाथारोबा सिगांनो लकेल दाउ सोरबा लाबोबाथाय आइसक्रिम दाउदै ओमफ्रायो आइसक्रिम मार गरमखा लोगोफोर सान्दुं गोसाथार ओंखायनो आइसक्रिम लायनो हरबाय आरोना आङो नोंसोरबो जा नोंसोरबो लाबोदो बेसेबा गुसु थान्दा मोजांथार खुलिनानै दोन आं जागोन दे आइसक्रिम जाखांबाय एबार थाइजौ जालायनोसै नामा जानायानो ओमफ्राय नै इथिं लेस्रिबो सायगासिनो लेस्रि भाजा एवगोन इथिं लेस्रियाव मा होगोन मादै बादाम होबाय ओमफ्राय मटरबो दंमोन मटरखौ होनबा होगोन नोंसोर लाबो होनांगौ लायनो आं इसेल' दहायो माबा थालिराव होनानै आग्लायनाय सेन्टा जागोन ओमफ्राय बारा गोबाव दोनबा प्लास्टिक मोजाङाव दोन दे जानला मोनला दोननाङा सान्दुङा ओरैबायदि गोसा जाबोबाय आयु एबार माबा एवसिगोन निरामिस भाजा मा होनो लेस्रि बादाम मटर एवसिगोन एबार बे जाबाय थाव थांनायनि आयदा जोगलावरिखौ ओमफ्राय खालामनो दंना बेखौ जादो jadi Berapa nih? Oh, itu. Oh, berapa?
này có rồi này vậy cũng sẽ lại ba bạn nhỉ mình hay thay giặt đồng đấy Dah dek. hay thay giặt thay lằng lại cái đấy đấy sao đấy mà bé lại papor à Lima faja. yo माबा लेस्रि ओमफ्राय बादाम ओमफ्राय मटर भाजा ओमफ्राय नै लकेल दाउजों आलु ओमफ्राय आरो दंबावो जोगलावरियालाय एसे बुरजा सानैजोंबाबो बुरजा जागोन जाफेराखैना जोङो दा जाबा गोथाव मोनजागोन बिराद गोथाव गांजेमा नै बेयो जाहैबाय जोगलावरि मैगंजों आलु आं दिनै फार्स्ट टाइम जासिगोन जोगलावरि मैगं नों बेखौ मानो लाखो लायाखै नों होनोसै गाखो लाययावनो होनसै उनाव जाख'गोनहाय लाखानोसै माने अमा बेदरा नै नानि मोनायखौ जागोन जायाथार एसेल' दङ इ जागोन दे आं जायाबाबो नों हरनोसै सासेया जागोन इयो नोंनो इयावनो होनसै होनबा खुलियावनो दोनदे आं दे नै थालिर आलु मटर भाजा नोंसै आनर Mana? जोगलावरिखौ होनबाय जानोसै आं जुमाया Dah kali lah benar kurang dah gua. बेलेग जाथ'ना जोगलावरि जानो गाननाय जासो माबायदि मोनजायो बेलेगखौ जाथ'ना जोगलावरि जाथ'खौ लागोन खोनाबाय दखाना जागोन जोगलावरिजों आलु लकेल दाउजों आलु थालिर आलु मटर Kau ni gaya gua kelak sun. ओमफ्राय Dah punya. सयाबिन ओमफ्राय अमा बेदरजों जोगलावरि जादो आंथ' नांखाला ओंखामालाय गोथावानो सं सम जानाय नानै लाखाया दं गोरलै नालाय बाङाय खामस्रोयो एसे बाबांदोंमोन खोमा जोगलावरि आंना गाबनाय मोना Mana lah? जाना जानो मोनदों आं न'आव होथारो Mana lah bahasa sana. बेखौ ओइ दङ ओमफ्राय बानलु खननाय बानलु फिसाखौ संख्रि खम मोनबा बांसिन गोथाव मोनजागौमोन संख्रिखौ मोनबाय है आं बिदि लाना जानो दे मोनसेआ मोनदां नानियासो एख' मोनजायासै दाउदैजोंल' जानांबाय जायाबा इजों माबाखौबो लेस्रिखौबो बेदरबो जाया नाबो जाया एख' जाया मिलाबानो जायो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn